मा होनलांखो बे इसानालाय? बियो आंखौसो गोसो थोनो मोनबाय? जुरिखौसो गोसो थोबावबाय नामा बियो? हो? सान आबानि बिमाखौसो गोसो थोबावबाय? नों गोसो थोमालाय? हो? आं गोसो थोगोन नामा नोंखौ? गोसो थोगोन नोंखौ? आयौ आयौ मा जाबावगोन संसारा बिदिजोंलाय होनबा? दा मायबा आंहा मोजां मोननाय सम दंबावो नामा सोरबा? मा साननांगौ आंनि आबासाना मोनथियोब्ला आंखौ? हो? बिमाखौ गोसो थोलायनाय बेफोरबायदिखौ खोनायोब्ला मा सानगोन होनबा आंनि आबासाना? बेफोरबायदिजों जायो नामा सोरबा? जेसेबां गोसो थोयो गोसो थोबानो जाबाय नोङो। सोर आं बायदि मायाखौ जेरै लादों बेफोरबायदि आं लागोन नामा सोरबा? लाया दोरखार जाखाथाराखै आंहा। आं नोंखौ एसेबां लोगो मोजां सानथारोमोन। नों आंखौ बेफोरबायदि मानो साननांगौ जाखो होमबा? मानो साननांगौ आंखौ? बुहुमाव आजां गाजां सिख्लाफोरानो मेल्ला दंसोयो। मानो सिख्लाफोरखौ नुसरासै नोङो? आंखौसो मानो बेफोरबायदि सानखो? हो? हे साला मिथिगौ आङो नों आंखौ गोबां हेल्प होबोबाय होननानै। नाथाय अब्लाबो ना नोंखौ आं सासे मोजां लोगोसो सानो। बेफोरबायदि माब्लाबाबो सानथाराखैमोनलै आङो। दा मा जाबावगोन आंनि जिउआ? हो? मा जाबावगोन? इसान नोंनि बेफोरबायदि खोथाखौ खोनानानै नोंनि बेफोरबायदि रावखौ खोनानानै आङो लाजिनोसो ओंखारलायलांबायलै। बिदि जायो नामालै सोरबा सिख्लाफोरखौ गोसो थोबानोथ' जायोना? आंखौलाय मानो नोंलाय? मा होननांनायनि सासे गथ'नि बिमाखाखौ गोसोथोनांगौ जाखो बेयालाय? आइमोना मिथिबा मा सानगोन देनाय? आरो आइजोंसो रायथिबावनो नागिरदों बियो? आयौ मानसियानो एसे बोरैबा जामारबायगोनलै बियो। एसे मोजां बुजायना होबावनि आङो र'। माने सोरबा सिख्लाखौनो गोसो थोथारदों होननानै। जेनेबा आं हाबा जायामोनबाथ' मायबा मोनसे जागौमोन आरो। दाथ' मा जाबावगोन बोरै जाबावगोन? हो? मारै जानो हानांगौ जाखो बेफोरबायदिलाय? हे भगबान मा खोनानांगौ मा खोनाखैलै आङो? जायखिजाया होननानै लाबाय दे आरो आङो। आरोथ' आंबो मिथिखायो देनाय नोंबो आंखौ मोजां मोनखागोन दा। आंथ' नोंखौ नाथायबा मार गोसोथोखाबायना। नोंनि एन्सारखौबो थाबैनो मोनगोन होननानै मिजिंथिबाय दे आङो जुरि। ओमफ्रायथ' जोंहा हेपि फेमिलि जासिगोन दा। आबासान आं नों। हाबाब आंनि आइ जुरिनि खाफालावलाय हा खुसि होननायालाय गैगोना गैला जाखोसै? नङाहाय आब' हा बेफोरबायदि साननो नाङा दे। माथो खालामबावनो बिनानाव? हा सिगांनि समनिफ्रायनो गैया माथो खालि दावराव दावसिल'थार। बेफोरबायदिजोंनो दिनसो थांसिगोन बायदि मोनबाय आङो। गैया माथो सान्थि होननायानो गैया आंनि आइनि जिउआव। दुखु सिन्थायानो हालाय लांला आङो बे गथ' सासेनि थाखायनो। आरो दङ फिसौ सासे हा बेखौ लानानै बोरै हारसिं संसार जालांगोन होनबा बियो? गासिबो थिगैनो जालांगोन दे आब' लासै लासैबाबो। जोंहा जुरिनानियाथ' आरो बिराद साहस गोराखाना गथ'आ। अब्लाबो संसार जानाया आलदा जायोहाय मा। बे हौवा सासे हारामिखौबो गारजानो लुबैथारबाय आङो। गैया माथो दाबो बेजों दङ। औहाय आब' हा बेजों फाथैलाय बिसिबाबो जासैमोन आरो। गोदोबो बिदिनो बिसि खालामनानै थादों। गैया ह खथना जालांबायना। जायासै गोदोहायबो। नानि बिफायाबो बै समावनो बिदि जानानै थांब्रबबाय। बेयावनो थाबथानानै थालायबाय बेबो। आंथ' मा सानो मोनथिबायना बिनानाव? हा आंनि फिसानि संसारखौबो मोजां जाजानो लुगैयो। हा बेना हिनजाव गदाय गैयामोनबाबो मोनसे खोथा जागौमोन लायो। बै सासेखौ गारनानै हा बेजोंनो रुजु रुमु संसार जालांबाबो मोजां मोनलायो। हा बे सोरांनालाय मा बेजोंबो जाया बेजोंबो जायासै बेलाय हा बिदियावलाय बोरै संसार मोजां जागोनसै? आंहा आबौ फिसासो आलाय सिलाय जामारगोन ओरैबो जाया ओरैबो जायाबा। दाथ' आरो अबाव ना हाबाखौनो हरफिनजायो ना मायो? नङाहाय आब' हा खाफाल मोजांबाथ' बेनिख्रुइ साबसिनखौनो मोनफिनगौमोन जोंहा नानिया।
दालाय आरो फिसौआबो देरखाबायानो बहाबा बिनानाव बेफोरखौलाय जोंहा नानियाबोथ' आरो जेबोआनो जाथाराखै जिउआ हा गोनांफोरबाबो सोरबा मोजांखौनो मोनफ्लांबायोबा हामगौमोनहाय ने आब' नङा बिनानाव हा आंनिया सिरिया बेफोरखौ आरो सानखानाय नङा बियो जिबायदिखा बियो जोंबोथ' आरो जोंनि फिसानि खुसिखौसो लुबैयो ना माथो होनो नंनायाथ' नंगौ र' बिनानाव हा बेफोरबायदि हौवा मोननोबो गोब्राबसैना दानि जुगावलाय बहा बिदि सोरखौ मोनब्रबनो आइ जुरिखौ गनायनो हानाय जोंहा फिसौखौ गनायनो हानाय बिमा फिसा सानैखौबो खाफालाव थायोबोला मोनमारोबो आब' मिन्थिबायना दाथ' सोरांजोंबो गारलायनाय जाखाबायानो हामाथो दंबावोसै औ हाबेनोथ' दे सिन्था खालामनाङा आब' सोरांजों हाबा जानायानो गोरोन्थि जाबाय आंनि आइना आरोथ' गोदोहायबो गावसो हाबा खालामनानै लांदोंमोन नालाय बियो दा जोंबो गोदोहाय जेबो बुङासै दाना बिदि जागोन होननानै सोर मिन्थियोमोन देनाय जानांगौखौ रावबो हमथा हायाहाय आब' हामाथो बुंबावनो मानसिनि जिउआनोथ' बिदि जाहैबायना सोरां बेबि माथो दाना गावहा फिसाला फैनायखाय आंखौसो बावबाय नामा बावनायाथ' बावाखै र' मानोथो बावनांगौ जाखो आंलाय आय' आंनि सना बेबि नाथायबा बे नोंसालानि थाखायनो आंहासो रुमनिफ्राय गोजान जानांबायना सन्नानैनिफ्राय माथो जाखो होमबालाय आंनि फिसालाखौ बाथाय जेबो दाबुंखादों आय' सना माने आं रागा जोंना बुङाखै दा आंलाय ओरैनो होनदोंसो ओरैनो आबासाना दासो आंजों फैदोंना बास बिमायाल' फैयाबानो जाबाय दे आरो नाय सोरां जोंहा फिसालाया फैबा फैदो दे नाथाय जुरिखौ बाहाय लाबोनो दा सानखा नोङो नोंलाय खालि आंनिल'खासो माथो जानाय दं फैबालाय दाबोथ' जुरिया आंनिनो हिनजावना मिन्थिया आं बेफोरखौ नोंथ' दायो खालि आंनिल'सो दा फिसाला जाला माला दाबुंदे नोङो रावनिबो नङा आङो मिन्थिबायना The subscriber is currently switched off. Please try after some दे time. आरो थाथ' नोंहा ज'ना बेबि मानोथो दानो थांनांगौ जाखो नोंलाय दानो रागा जोंगोन सनाया आंना आरो आङो आंनि आबा सनाया देरसिन मिन्थिबायना मिथ्या खाब्ला साला जेखियानो बुङा मानो इसान सार मानोथो बेयाव थाबाय थाखो नोंलाय थोद आरो जुरि दालाय मानथो सार होनबावनो दिनै आंथ' नोंखौ आंनि फिलिंसखौ खिन्थाखाबायना मा दाथ' आरो नोंखौ खुला खुलिसो बुंखानोसै आङो मिन्थिबायना बेफोरबायदि जेबो दासान मिन्थिबायना मानो बेबायदि साननांगौ जाखो नोंलाय आंनि गोसोखौथ' मारै हमथाबावगोन जुरि आंनि गोसोआदि नोंखौल' सायख'खाबायबालाय आयु मा होनखो नों बेफोरखौ ओइ दिनैसिमबो आं नों बायदि रावखौबो बेबायदि मोजां मोनफेराखै मिन्थिबायना नैबे गलाब बिबारखौबो नाजावदो ना गलाब बिबार ओं जुरि ओं नोंनि थाखायनो लाबोदों आङो मानसियालाय खावसे गलासो जाखो ना माखो बेलाय हा मेगना नुला ना माथो बेनालाय र' होमबालाय एक मिनिट ओइ एबारै नायनानै लादो मोजाङैनो मेगना मिन्थिबायना नुवाखै नोङो आं हाबा जाखांखानायखौ नुखादोंना समायदोंब्रा बिराद मोजां नुदोंना मोजांसो नुबावदों नाथाय अब्लाबोथ' नोंनि हौवायाथ' गैखालाना नोंजों आंखौ गोरोन्थि दा सानजुरि नाथाय नोंसिनि थाखाय जि फिलिंस दं आंनियाव बेफोर गासैबो सैथो बिमा फिसा सानैखौबो जेब्लायबो खुसियैनो दोनगोन आङो बेयो आंनि प्रमिस आं हाबा जाखांखानायसो सार आरो आंखौ लानानै बेफोरबायदि दासानसै नोङो बुहुमावथ' आरो गोबां मेरला सिख्ला दङ ना एसेबां समायना समायना सिख्ला दङ आरो नांगौबाथ' आंनो नागिरना होगोन ना सार नोंनो नोंजों एकदम पारफेक्ट मिलायनायखौनो मोनगोन दे ओमफ्राय आंजों मिलायनायखौथ' आं बुंखाबायना नोंसोरखा जेराव गुबुनालाय बोरैथो जानो हानो हे साला ओमफ्राय बेफोरो जानो हाया मिन्थिबायना आंनि सासे गथ'नि बिमासो सार सासे गथ' दङ आंहा मिन्थिबायना आं बेफोरखौ मिन्थिखानानै माबोरै बेफोरबायदि साननो हानांगौ जाखो स' वाट जुरि आंनो जेराव जेबो प्रब्लेम मोनाखैबालाय माथो होमबा माखौथो सानबाय थाखो नोङो नायदो सार बेफोरखौ जेबो साननांला नोङो
जि बुंगोन आंबो डाइरेक्टखौनो बुंगोन आंहा बेफोरखौ लानानै जेबो साननाय गैया आरो आं बिदि खालामनोबो सानखायाखै नांगौबा आं हारसिङैनो बेफोरबायदिनो अराय जिउबाबो थागोन अब्लाबो आं हाबा जाफिननोखौ सानला मोजांबाबो गाज्रिब्लाबो बे सोरां मावजि बुन्दानि जाखाबाय आङो जायखि बे गुबुननि जाया मानो नोंबो बेफोरखौ उल्थां फाल्थां सानबाय दा थासै मिन्थिबायना सोरबा स्राय सिख्लाखौनो गोसो थोदो सान बेखायनोथ' लाभ इउ ना हे भगबान आंखौ नङा माने सोरबा सिख्लाखौ बुंबा साबसिन जागोन नामा आंथ' बेफोरबायदि जानो हायाना आं जुदि सोरखौबा हाबा खालामगोनबा बे खालि नोंल' जुरि हे साला रखरा आंबो बांद्रायखौबा मोजां मोना दे सान बेफोर जाथावै खोथाखौ नों मानो बुंबाय थाखो आंनि सेराव नों राजिबानो सब राजि मिन्थिबायना नोंल' आंजों हाबा जादो जुरि आरो बेफोरनिफ्राय दावराव दावसिनिफ्राय सिरि आंजों खुसियै थादोना ओरैबाबो सोरांजों थांबाबो मायानो माथो नोंसोरखौ डिस्टार्ब खालामबाय थाखागोन ना सोरांनि गोसोखौ नोंथ' दाबो हमनो हायाखैना जुरि ओरैबा ओरैसो बियो मिन्थिबायना दा जुरि जुरि जानानै उनाव आरो माया जाफिनगोनलाय बियो नायबाय था नोङो नांगौबा आंनो सोरांखौबो नाङा रावखौबो नाङा मिन्थिबायना आंबो हारसिङैनो थानो हायो जेबो नङा दे आरो आंहाथ' आरो फिसाला दंखायो दा अब्लाबा जेबो मिन्थिया आङो लाभ इउखा नोंखौनो आइ जावलिया जामारबायगोनलै बियो माबोरै बेबायदि जाखो होमबा बियो ओइ आब' माथो सानाबाय थाखो नोंलाय थास' बिबाराबो बेखिनिल' मोनबाय बेनो थोखागोनदांनि आब' आलासियासो बेबा जानो हागोन ना हायाथाय आब' थोरै जाम्बिलाय आलासिनोथ' बेफोरबायदि लकेल मैगंखौनो जाहोनांगौ आरो मा बिसोरथ' हजोंहाय बांद्रायबो जायानो बेफोरबायदिखौ गामियाव फैबाय जेला अब्लानाथ' लकेल मैगंखौनो मोनजाखागोन ना माथो होनो आयु बेबा जायोना जायामोनबा जागोन दे जागोन ओरैनो मादैयाथ' जाबाय थाखायोआनो नाथाय इसानासो बेफोरखौ बांद्राय जायामोन आरो बे टाउननि मानसि नालाय न' ओं जिलि ओं माथो होनबावनो आरो नाथायबा दानाबा जि जाल्लायाव गोग्लैनानै थाबायना मा होनखोबा आब' नङा आगै जेबो नङा ओमफ्राय जोंहा राजा सनियासो माला फैबावगोन आब' देना लायफिनदो जोंहा आरो खालि मोनथारबाय थाबोला जोंहा जि मोजां मोनोमोन गुमैया माब्लाथो दोनफैनो होनमारदों दोनफैनायाथ' बे गाबोन समफोरनो दोनफैनांगौमोन नाथायबा आंनो लायगोन दे आरो आंबोथ' आरो आंनि आबानि गोजानाव बांद्राय गोबाव थानो हायाना बेबा हजों माबोरै दंथाय जोंहा आजाया ओरैनो मायाबो दङ बेखायनो जोंहा गिनाय मोनलायलाङो बेथ' बे अब्लाबो इमि आइमोन दङ ना आगै बे सोराङाथ' गावहानो फिसाजो मोनबाय मायाजों आरो दासो आंनि आबा सनाखौसो नंखायखौनो फिसाला गोसोखांफ्लादों नङा होनबा मा होनखो आब' बिदिबा सोरां गुमैया फिसाजो मोनबावबाय ओं जिलि ओं नुदोंमोन आङो फिसाजोजों खेबसे बिसोरखौ बामनानै मालाय जि खुसि दंलायथारोमोन गावनि फिसाजो मोननायखाय सोरां मावजि बुन्दालै मानो फिसाजो मोननांगौ जाखो नोंलाय हो मानो बेखायनोथ' मायाखौ गोजान जानो हाला न' आब' नंखागौ बियो बेखायनो ओं जिलि ओं बिदिनोसै आरो नों गुमैयालाय माथो आब' आरोथ' आब' इमिया बेखौ लोगो हमला नों खेबसेबो गावनि बेस्टिखौनो जानो थायाखै माबोरै दङबा आंनि सना लोगोआ खेबसेबो खबर लानायबो जायासै बिखौ अब्लालाय माथो खेबसे थांना लोगो हमहैबानो जायो न' नों बै न'आव थाङाबाबोथ' इमि आब'खौ खेबसे लोगो हमदो ना ओं बेफोरखौथ' बाथोथ'दो रानि दायोथ' नोंखौबोथ' साननांगौ ना जोंहा आंखौलाय मा साननो आब' जाम्बिलाय नोंखौबोथ' बिलाइ हरनांगौ ना जोंहा मोजां सेंग्रा नायनानै हाबा हरनांगौ आरो नोंखौबो आब' आंलाय मानो हाबा जानांगौ जाखो आंहा नोंसोरजों थाबाय थागोन जायो नामा बिदि जाम्बिलाय हिनजावनि फिसा जाबाय जेला नोंबोथ' थांखानांगोन सोरनिबा नङा सोरनिबा न'खराव ना सोरबाफोर दङ नामा नोंनि जिउआवबो दङबा बुंनानै लाखा नोंबोनो मोजाङैनो खिन्थानानै लाखा दे आब' बिदिथ' जेबो नङा माने रावबो गैया आरोना ओमफ्राय नंखाया नंगौ जाखोबा नंगौलै आब' मानो नङा जानो आंथ' नोंखौ थगायगोन नामा दाथ' आङो रागासो जोंनो ओंखारो हाबा होनबाथाय नोंसिनिखौ नायबोला बोरैबासो गिलायलाङो आङो
आरो बयनियाबो बेफोरबायदि जाजोबा ना आगै खायसे खायसेनियाल'सो जेरै आंनिया दाथ' बयनिबो खाफाला समान नङाना नोंनिया आंनिफ्राय साबसिनखौनो मोनगोन दे मोनबाबो मोनाबाबो जेबो नङा दे आंनो नट इन्टारेस्टेड आब' होमबाबोथ' जोंहा दायथ' दङ ना नोंखौ लानानै बेयो उनफोरा जागोन दे आब' माखौथो सिन्था खालामनांगौ जाखो बेलाय समाथ' रावखौबो नेनानै थाङाना हालो दैलो थांबायानो थायो माथो आय' आंनि आबासना नोंखौ थाबैनो लायगासिनो दे आरो आङो दोनबाय थाया आं बे सोरां मावजि बुन्दाजों स्रायनो लायना फैनोसै आबाखौ बे न'आव माबोरै थांबावनांगौ जाखो आंलाय माबोरै थांबावगोन जेबो नङा दे आरो आंनि आबानि खोथाथ' खेबसे थांना फैनायालाय मा जानोसै लाबोगोन फैगोन आरो आबाखौ आंलाय बेवहाय आबाखौल'सो लायनो थांखागोन दा आरो माथो नै माथो SMS फैदों लायो बेबो सोरां मावजि बुन्दानि मा हरलाबायखो बियो जानला मानलानो बिदिथ' डाइरेक्ट फन हरनो हाया नामा बेलाय आरो मा लिरदों बियो मायो I love you नोंसो आंखौ बेफोरबायदि लिरना हरबावदों सोरां नै आरो लिरना हरबावबायसो नोंखौ मिस इउ ओइ नोङो दासो मिस इउ होनबा जागोन नामा दासो बिदि होनबा जागोन सोरां आंथ' नोंखौ मिस खालामाखै माथो जामारदों बेलाय मानसियालाय बिदि SMS हरलाबाय थानो आंनाव जाबाय दादा आं फैबाय नालाय नोंबो फैखागोन दा दे आरो होनबा दायो रायलायदो आफाजोंबो माबालाय आबासना मा होननानै रायलायनांगौ जाखो नोमाजोंलाय बेखौबो आंसो खिन्थाबावनांगौ नङाब्रा माने नोंनि आइया रागा जोंना दंना आंखौ बाबा दानो दानहरगोनसै दा आंनि गारांखौ खोनाबानो आरोना नङा माथो रायलायगोनथ' बियो नों मिन्थिया देनाय बिराद रागा खराना नोमाया दे जेबो नङा आरो रायलायहरलाय माने आंबोथ' गैयाना आइजों दायो मा खालामदों सोंहरदो नोंनो रायलायहरदोब्रा सना माथो रायलायनांगौ जाखो आंलाय नों होनबा आंजों लोगो जानो गोसो गैया बिदि नङा आदा सना मानोथो बिदि जानो देनाय होनबालाय माथो नों आं जेखौ होनगोन बेखौनो खालामगोन होनखादोंमोन माथो दे आरो होमबालाय नोंनि थाखाय खालामसै आरोना आङो दासो जादो दा नोंना बे मायाजों रायलायनाङा आंनि आइजों रायलायना मायाजोंथ' रायलायाखैना आं सना न'आव थिनहरदोलै बेखौ आं मोजां मोना दे सना दे आं न'आव थिनहरगोन दे बेखौ नों सिन्था जानाङा दे ओमफ्राय नों थिनहरमारगोन दा बेखौ आंनि आबासाना जेरैबायदि लुगैदों बिदिनो जागोन आरोना थांगोन दे आबा माया थांगोन ना माया मादैया थांगोन दे न'आव ओमफ्राय ना होमबासो आंनि आइयाबो फैगोन नोंनि आइयाथ' माने सना बेथ' फैनाय नङालै आबा रागा जोंना दंसैना होमबा नों माया गैयाबा थागोन आरोना आंजों दे जाबाय दे आइनो फन खालामलाय जुरि जोंहा मा खालामदों नोंलाय मा खालामदोंनि फिसा सोरां नुबायना आबासना रायहरखाबायसो दा आंखौ डाइरेक्ट नों रायलायबाय थादो आइजों आं फैगासिनो रा जेबो नङालै आइया ओरैनोसो नाङा दे सना नोंबो खाथियाव थाब्रा होमबासो रायनाय नङा नाबाय आंखौ गावहा गिबायसो दोननायखौनो गिया माथो आं माला माथो रायलायथ' आं फैगासिनो रागा जोंनाङाब्रा माने ओरैनोसो हरदोंमोन आङो ओरैनो हरनोसो होनदों ओमफ्राय मा SMS हरलाबायदो नों आंनाव
माथो SMS हरखोब्रा आंलाय मा हरखो आङो SMS हरबा हरनानै बेफोरबायदिसो बाहाना खालामफ्लाबावदो नोङो नै सोरां जानला मानला नङा दे मिन्थिबाय माथो हरखोब्रा आंलाय माथो हरखो आङो बे SMS आव I love you लिरना हरनाया सोरथो बेलाय होमबालाय मा आं आरो I love you लिरना हरदों नोङो माला हरखो माबोरै हरखो आंलाय बेखौलाय आं मा मिन्थिबावगौ सोरां हो मा मिन्थिबावगौ बेथ' नोंनिफ्रायनो फैथारदों SMS आबो ओंखायनो बेफोरबायदि हरफ्लानानै आंखौ बुरखायनो सानदों नङा होमबा नोङो मोनसेथ' आं बिदि जेबो होनाखै मिन्थिबायना इच्छा ओमफ्राय होनदोंबाबो माथो जाखो ओमफ्राय आयु होनदोंबाबो माथो जाखोनो बेफोरलाय नै सोरां मोजाङै खोनासंना लाबाला नोङो दे बुं बेफोरखौ खालामनानै खुनु लाब गैला नोङो मिन्थिबायना जायखि नों I love you आनो होन हो नोंखौ बिराद गोसोखांदोंआनो होन मिन्थिबायना मा होनलाबाय थाखोब्रा बेलाय आरो दाथ' गासैखौबो नुखाजोब्बायानो आंनि फिसालाखौ लायनो थांगासिनो आङो र' फैदो आरो नोंखौलाय सोरथो बादा होदों आरो बेफोरबायदि आंनाव खेला खालामहरबाय थानानै सोरां खालामनानै नोङो दासो गावखौनो हो सोरबा गार्लफ्रेन्डजों रायलायनाय बायदि मोनदों नामा नोङो माथो जाखोब्रा आंनि हिनजावजोंथ' रायलायखादोंना आङो दोन फना रायलायबाय थाया आङो दे होमबालाय मालाथो फैबावगोन नोंलाय नोंसा नों मा खौरांमोन दोन